NOV para KARBOOK जों फाय मालायखा सिनि लिडार रबाय चेयरमैन रबाय तो माने हिनगांखाय सिनि एजेंडा दुइटा दंगो कायसाके सिनि 14 तारिख सिनि ब्लक डेपुटेशन नि कायसा बे कायसा हिनगांखाय सिनि पंचायत नतुई आपनो दुइटा एजेंडा के एजेंडा तो सिनि नायदि जों 14 तारिख जों ब्लक डेपुटेशन तनाने अब तो 125 अमेंडमेंट बिल नि तैनो बोबा ग्राबाय साखलायजा माने अब्ला जों मालन खेने बागै दिनै जों के जतन सालायखा सालायमानि परेव जोंनि लिडार अबायबो डिसकासन खालायखा ओंखाय डिसकासन खालायमानि परे जों सालायखा जे जों कम माने जोंनि KARBOOK साब डिविजनाव जों 1000 हयतो जों 2000 जों बरफ दिख्लायो जों रेलि खालायनो अमते हायके जों सालायखा बे प्रतिति पन्चायत जों बरफ बागिरखा नर कम समस्या बरफ माति खालायनो तिनी प्रोग्राम साफ साफाय मानदों प्रोग्राम तो चिनर तो मेन तो पार्टी प्रेसिडेंट जों तो पार्टी प्रेसिडेंट चिनी बिनी दागी मुं बायनो जों और जतन फायलेखा के चेयरमैन दंगो के 9 बडी दंगो के लिडार दं कारण तो माने हिनकांके बरंनि तैसे ग्राउंड प्रेसिडेंट तो ब डिविजन दंगो माने KARBOOK दंगो ग्राउंड सामखाने तो चिनी चेयरमैन मेम्बर ते लिडार से जों बरनो तैनो खायखा कारण तिनि जगह वाइट एब्राव बकले करे बरै बदल बकरै न तो माने हिनकांके जों सुरु लिडार ते चेयरमैन मेम्बर न से रंहरमाबा जों खलायलेखा ए बेलेनो काहामखा इके जतन कायसा विश्वास दंगो जों दातेनो सिनि सानमानि अब सक्सेस जोंथों ते मिया बोबाग्रा नि मीटिंग सिनि प्रेसिडेंट बथांखाबा बे बबो साइड हरका जे जों जानुवारी दिगिनो सिनि माननानै थाङि दंगो गे लुकुरंना आं कयनाय जतन सिनि जरा भिडिअ नायतनाय सुरु सिनि KARBOOK साब डिविजननिया प्रतिति जे एरिया ब्लॉग जतन सिनि तिप्रा सारक नखनांथों CPM बो नखरदि जे CPM खाय दंनाय तिप्रासा BJP IPFT कांग्रेस जतन नखरदि अम किन्तु पार्टी निया अम सिनि जातिनि बागैसे सिनि मानथानि बागैसे जोंखे अ सिनि एमेंडमेंट नितयै जों ब्लक डेपुटेशन खायनैबा गे सिनि तिप्रासा जे तंनाय नर जतन नखरदि कारण तामनिके जों पार्टी खायो IPFT बो सेम पार्टी न सिनि BJP बो पार्टी न जोंबो सिनि मानथानि बागैसे फायो वाक टक मासानि बागै जदिनो जों पार्टी खालायोके गे निनिबो बेलु किसा कमनि थाने नरनो वानसुदि सिनि तिप्रासारक आं अर एड खायदनाय सिनि तिप्रासारक टक 10 तानि बागै जों वालायलायो टकसा 10 ता 200 टाकासो बसर कायसा खायनाय 200 टाका बदा जों इनकाम खालायमाया केवमन किसा नर वानसुगिनाय दि सिनिले जों हामान खांकिले निनि नक थाय जागा नों खालायमानाय अमसे मेन के नक थाय जागानि कागज खालायमानाय जों ताबो तिप्रासा एरियाव हाईवे रोड थांगाके इदा सरकारी जागा तुमि टाका पाइतो नाइन साजो नों रांमाया तांगै अबनि बागैनो बुबाग्रा ताबो सिनि तिप्रासानि बागै खलाय दंगो जाते सिनि तिप्रासारक बुजिसिदों जों अ सिनि एमेंडमेंट सिनि एकर्ड साइन सिनि इमप्लिमेंट ओंइ थांगाके सिनि तिप्रासारं थांनाय बेले गेते कायसा आं स्पेशली रिक्वेस्ट खानाय सिनि पुरा सारा त्रिपुरानि लिडार न सुरु आं आनि KARBOOK नि लिडार हिनिया जों कायसान कायसा जाया सालायो कायसान कायसा कयलायावै जों ताबुकले पालखेनो सामखलायके जानाय पद न तरजाक लायै आबले जाया हायसे आनि मतेके आनि के मेसेज क्लियर से नों जदिनो पार्टीनि बागै जाया साना दंखे नों आसुगै दंमानो हायसे नों लिडार हिनि गसिउइनाय काम खायांके आबो तामनेबा न पब्लिक नरो किसाले थांगे आनि मतेके ये आबो मुब्बु बगरानो मुहायार तिकलायो आनि पाइथागार गायसे सों माने जे ब्लग जे समय डेपुटेशन लाय सिपनि बरक बोसोराव बांना हनि खाखलाजा सिनि जों तो तिनि साखलाय मानेके 1000 तो जों 2000 हायफाना असुगले फायदान ये तामनि के गोबांसे प्रेसिडेंट तो गोबांसे नखरदि न हायफाना ताबुनि वो माइरामानि सीजन all time December November December के माइरामानि सीजन अबनि बागै जों असुपानो ओंजागो हायपासिनि KARBOOK साब डिविजन के जों 1-2000 ब ओके दंनाय किन्तु अन्य जागा तो गोबां फानङै मानो बा कम फानङै मानो
Omo sung leader ono especially ang koinai chini 30 ta chairman te leaders sung che lukurok chini video nai tongna youths rok jotono phailaiteng okra bura bwrui cherai jotono phailaiteng to manke omo bubagrani adese chini manthai ni bagai sung block deputation marna omono ke deputation ni jora bole MLA to tongna ba mo manjak na miya to meeting to bo thangya ni khnao haipano oro ani je simani mote tongano karon tamni ke chinoro message phayako kintu bo division ni MLA ba bo tongana haima tong